नैबे इलेक्शन मुहुर्तआव बिजेपिया गाव हारसिङै इलेक्शन गेलेनोसै होननानै बुंनाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'नि जेनाखि इउपिपिएल पार्टी बिथांमोनहा बुंनो थाङोबा एसे अक्सिजेन खम जानो थांगासिनो दङ। 17 बोसोर होननाय खोथाया बे एकमात्र रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनानै हाग्रामाजे जेबो मावनो हायाखै बिथांनि भाबमुर्तिखौ नस्थ' खालामनायनि मोनसे प्रसेस्टानि बाहेरा जेबो नङा। जोङो 17 बोसोराव जेबो मावनानै होआखै होननाय बाथ्राखौ जोङो एखेबारे जेबो ओंथि गैया होननानैसो सानो। 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै एबा मावाखै बे खोथाखौ गनायनानै लाथाव नङा। खारन बिटिसि सुक्ति जानायनि उनाव बिटिसि एलेकानि जेनाखि इनफ्रास्ट्राक्चार बे इनफ्रास्ट्राक्चारखौ जेरै दानानै होदों सम्पूर्ण डेभेलपमेन्टनि खामानिखौ बै समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ सरकारानो मावनानै होदों। बिथांनि दैदेननाय समाव जोंनि जायगायाव जेबो लामा सामा गैयामोन। बिथाङा लामा सामा दिहुननानै होदों, हस्पिटाल लुनानै होदों आरो बेबायदिनो इरिगेसन लुनानै होदों। बहुद खामानिखौ बिथाङा मावनानै होदों। दा बेनिखायनो 17 बोसोराव जेबो मावनानै होआखै होननाय बाथ्राखौ जोङो एखेबारे जेबो ओंथि गैया होननानैसो सानो। खारन बिथाङा जोंनाव हाजारथा खामानि मावनायनि मादाव परबतजरावबो माखासे खामानिखौ बिथाङा मावनानै होदों। बिनि बिदिन्थिया जोंहा दङ। दा ओंखायनो जोङो बुङो जे हाग्रामा महिलारि बिथांनि गोबां बिहोमा जोंनि परबतजरावबो दङ। खारन जोङो ओंखारनो थाखाय लामा सामायानो गैयामोन। आरो मोनसे समाव बिथाङा होनदों जे जेसेबां जगाजगनि फिसा फिसौ लामा दङ माखासेया ब्लेक टप जादों गामियावबो आरो माखासे लामाफोरखौ हान्था मेलानि सुबिदानि थाखाय बिथाङा लामाखौ दिहुननानै बेखौ आर्ट वर्क ओमफ्राय सेन्ड ग्रेभेलनि खामानि मावनानै हान्था मेलानि सुबिदाखौ खालामनानै होदों। आरो बिथाङा बुंदोंमोन जे जेसेबां लामानि खामानि मावनांगौ दङ जे न'खरनिफ्राय न'खरसिम थांनाय लामाफोरल' बाखिसै, बाद बाखि लामानि खामानिफ्रा जों मावखाजोब्बाय बे खोथाखौ बुंदों। दा ओंखायनो आं सानो बे 17 बोसोर होननाय खोथाया बे एकमात्र रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनानै हाग्रामाजे जेबो मावनो हायाखै बिथांनि भाबमुर्तिखौ नस्थ' खालामनायनि मोनसे प्रसेस्टानि बाहेरा जेबो नङा। आं बेखिनिखौनो बुंदों। दा हाग्रामा महिलारि सारा बुंदों जेब्लानाखि प्रमद बर' बिथाङा बिपदआव गोग्लैयो जाथिया खौसे जानांगौ आरो जेब्ला हाग्रामा महिलारि सारा बिपदआव गोग्लैयो बर' जाथिया खौसे जानाङा। दा बिनि गेजेरजों नोंथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव मा आं बेखौनो बुंगोन जे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जेनाखि इलेक्शन जानानै थांबाय बे इलेक्शनाव इउपिपिएल आरो बिजेपि बिथांमोनहा आलादा आलादायै इलेक्शनखौ गेलेनानै उनावहाय मोननै दला ज' जानानै बिपिएफआ जुदिव संख्या गरिष्ठ मोनदोंमोनब्लाबो बिपिएफखौ सरकार दानायनिफ्राय बिथांमोनहा जानगाराव दोनदों। आरो लिलि हटेलाव सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनहा बिटिआरनि सरकारखौ दादों। आरो इसेबां सम 5 बोसोरसिम बिथांमोनहा मोननै दलजों ज' जानानै सरकार सालायबाय। दा नैबे इलेक्शन मुहुर्तआव बिजेपिया गाव हारसिङै इलेक्शन गेलेनोसै होननानै बुंनाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'नि जेनाखि इउपिपिएल पार्टी बिथांमोनहा बुंनो थाङोबा एसे अक्सिजेन खम जानो थांगासिनो दङ। दा बे अबस्थायाव बिथांमोनहा नुहुरदों जे हारसिङै इलेक्शन गेलेनानै देरहाबोनानै एকক संख्या गरिष्ठ मोननानै सरकार दानांगौआ बिथांमोननि थाखाय जोबोद गोब्राब। दा बेनिखायनो हयथ' जानो हागौ जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ बिथांमोनहा ज' जानानै आन्चलिक दल हिसाबै बर' हारिनिनो राजनितिक दल हिसाबै ज' जानानै बिजेपिनि बेरेखायै ज' खौसे गसङोब्ला मोजां जागोन बेखौ सानदों। खिन्थु खोथाया
जिहेतु बिपिएफआ मोनसे रेजिस्टार्ड पलिटिकेल पार्टी गावनि मत आदर्शखौ लानानै बिपिएफआ दिनैसिम थांनाय बिटिसि इलेक्सन 2005 सननिफ्रायनो बे पलिटिकेल हान्जाखौ दैदेनबोगासिनो दङ गतिके गावहा मोनसे स्ट्रं एइम्स एन्ड अबजेक्ट दङ दा बेनिखायनो मोननैबो दला जुदि एकत्रित जानांगौ बा खौसे जानांगौ होननानै बुङोब्ला मा सर्तआव एकत्रित जागोन बेवहाय माखासे सर्तखौ जुदि मोखाङाव लाबोयोबासो जोङो साननो हागोन जे नैबे सर्तनि थाखाय ज' जादों खिन्थु थांनाय एमपि इलेक्सननि आगोलबो इउपिपिएल दलनिफ्राय बे एखे स्ल'गानखौनो जों खोनानो मोन्दोंमोन खिन्थु थाङै थुङै बे समसिमहाबो एकत्रित जानायनि बाथ्राया सफैयाखिसै जायाखिसै दा बिथांमोनहा परख' भाबै नैबे इलेक्सननि सिगां बे स्ल'गानखौ लाबोनायखौ आं सानदों आरो बे आंनि बेक्तिगत अभिमत हयथ' नङाबो जानो हागौ बा जानोबो हागौ जे बिथांमोनहा दिनै एसे लोरबां अबस्थायाव फैनाय बादि मोननायखाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ ज' जायोबा मोजां जागोन होननानै सानदों नामा ना माबा मोनसे स्ल'गान लाबोनानै जे जोङो खौसेथिनि थाखाय जे हख्रावदों एबा स्ल'गान होदों बेवहाय हाग्रामा महिलारिया खौसेथि लुबैयाखै बे दुरनांखौ होनो नागिरदों आं बेखौसो सानदों आरो दा साननो गोनां बाथ्राया बेनो जे स्ल'गानखौ लाबोबायब्ला बिथांमोनहा बिजेपिनिफ्राय ओंखारबोनांगौमोन बै समावनो आरो बिजेपिनिफ्राय ओंखारबोनानै मोननैबो दलनि गेजेराव मोजां मोनसे डिसिसन लालायनायनि गेजेरजों सिट शेयारिंआनो जा बा सोरखौ चिफ हिसाबै प्रक्षेप खालामनाय जागोन बेफोर खोथाफोरखौ मोजां क्लियाराव लाबोनानै सावरायलायोबा हयथ' इउनिफिकेसनाव फैनो हागौमोन खोमा आं बेखौ सानदों